हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअखौ दासिमहालागै फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि भिडिअनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना डेस्क्रिप्शनाव थांनानै बे भिडिअखौ नायहैनो हागोन। लोगोफोर नैबे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों नंखाय मोजां मोननाय। बियो मोनसे गोदान बड' शर्ट फिल्म। लोगोफोर दासिमहालागै नैबे गोदान शर्ट भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि कास्टफोरानो जादों आबुल नार्जारि, सनिता बर', सुबुंसार बसुमतारि आरो राजिब बसुमतारि। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। दासिमहालागै नैबे भिडिअखौ नायाखै अब्ला नायनानै लादो। नैबे भिडिअनि केमेरा आरो एडिटिंआनो जादों जोंसार बसुमतारि, मिउजिकआनो जादों प्रेमान्त नार्जारि आरो नैबे भिडिअनि स्क्रिप्ट आरो डिरेक्शनानो जादों नयन मुसाहारि आरो स्ट'रियानो जादों आबुल नार्जारि। लोगोफोर नैबे भिडिअखौ बिथांमोना फुल आपल'ड खालामबाय आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि गुबुन मोनसे चेनेलाव आपल'ड खालामखाबायमोन। दा बिथांमोना गोदान चेनेल खुलिनानै नैबे भिडिअखौ आरो गोदानै आपल'ड खालामफिनबाय। नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि सिमां ब्रह्म चेनेल इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे रिसेन्ट आपल'ड खालामनाय भिडिअखौ नायनानै लाहैदो। आरो दासिमहालागै बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअ लानानै फैबाय थानो हायो। आरो दासिमहालागै बिथांमोननि भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामाखै अब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनिया। आंनि चेनेलाव बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लाखि।